मा होनखो? फामेया सन्थलाखौसो गोसो थोयो? नंगौना नङाब्रा? नङाबा खुगाया बिसि जाहैगोनलै आंजों। आच्छा दे, साला बिबोनाङा सन्थलाखौसो गोसो थोबायना आंखौ गोसो थोनो गारनानै। र' न'आव थांनि आं। मानो आंखौ गोसो थोआलासिनो बियो सन्थलाखौसो गोसो थोनांगौ? दे गारिया दिहुनलाय। साला आंसो गदाय लागौमोन फामेखौ। सन्थलानासो खाफाला गेवबायना। माखौ लानानै सन्थलाखौ गोसो थोनांगौ जाखो बेलाय? सोमसिया मिथिनांगौबा गैला सोमसिनि मोदैया न'आनो बुंफबजोबलायगोन। बे खोथाखौ आं सोमसिनो खोन्थाया। सोमसिया दुखु मोनगोन। दा मोदोमनाय बिबारखौबो लाखुबानो हायाबालाय दा थाङै थुङै सोमसिनि खोमायाव हाबैबा मा जानांगौ जाखो? आरो बे सन्थलाया जेबो बुंथारासै नामाब्रा बियो? र' सन्थलाखौनो थांनानै बुंहैग्रोनोसै आं। माबोरै गोसो थोजालायनाय जाखो बियो? सानसे दिनै मा लांनांगौ मैगंखौलाय? आच्छा दुन्दियाल' लांफानांगौ होमबा? दे जागोन दे। ओइ सन्थला, मा नांगौ? जेबो नाङा आंनो। आं मोनसे बाथ्रासो सोंनो फैदों। मा बाथ्रा? फामेया नोंखौ गोसो थोयोनो माथो? नंगौना नङालै? गसाइ बाथ्राया गोसारजोब्बाय नामाब्रा? आच्छा बिदिबा नंमारगौसो। मा बुहुनि लगायखौलै नों हो फामेनि सायाव? गसाइ आंलाय मा मुनि होनांगौ जाखोब्रा? होमबालाय फामेयालाय नोंखौलाय मानो गोसो थोखो? आरो मा फामेनि थाखाय नोङो गोदान हेयार स्टाइल लाबाय नामा? खानाया बोराय स्टाइलसो बियो। बोराय जाहांबाय नालाय जानला मोनला खामलाबायो आं। बोराय जाहांनायखाय देलायनायाबो बारा जादों नामाब्रा? ओइ स्वाट, आंखौ दाद्रि होफैदों नामाब्रा? आं सोंदोंसो फामेया नोंखौ बोरै गोसो थोखो? आंलाय मा मिथिगौब्रा बे भाइरास गोनांखौलाय। भाइराससो दङ बे फामेनाव। बिनिखायनो जानला मानला बुंलाबायदोंब्रा। डाक्टरनाव नङाबा अजानाव लांनांसिगोनलै बिबोनां फामेखौ। नङाबा आंखौ जाखाजोबथारगोन बियो। आच्छा बिदिबा नों फामेखौ गोसो थोआ? हरिओम ओम शान्ति नमः नमः। मा सोंनाय जादोंब्रा? आंलाय मानो बिबोनां फामेखौ गोसो थोनांगौ जाखोब्रा? आच्छा बे खोथाखौ सोमसिया मिथियोना मिथिया? मिथिनायालाय मिथियालै, ओमफ्राय नोंबो दा खिन्थालै अमा राजा। आंलाय मानो खोन्थानो? नोंनो गावबागाव खोन्थाना लाबानो जाबायना। हे गसाइ, बे फंसे खोथाखौ आं सोमसिनो खोन्थानो हानाय नङालै। बे गाबगोन थिगसे। बेवहाय नोंनिबो गोरोन्थि गैयाब्रा। सोमसिया गाबलायजासे। अबेसे गावनि बिनानावा गावनि हौवाखौ गोसो थोनो नागिरनायाव बयबाबो गाबखागोन। होमबालाय माथोबाव? नोंबो दा खिन्थासै, आंबो खोन्थाला। थाङै थुङै मानसिफोरनि खुगानिफ्राय खोनाबालाय? बे उननि बाथ्रासै नामा? मालाबा खोथाफोरखौ मालायनिफ्राय खोनाबा गोसोआ बिराद गाबसिनो मिथिबाय? गावबागाव खोथाना लानायानो मोजां। होमबाबो नांथ'ला नामा? फामेखौ नों थांनानै बुजायहैदो दे अमा राजा। फाग्लाया गोदाव सोराव गोब्रामला बायग्रा जादों। आच्छा दे थांनोसै आं सोंहैनोसै। ओमफ्राय नोंनालाय दखानालाय माबोरै सोलिदों? मोजां दे थिग थाक। आच्छा बारु थाइबानि लारु आं फैबाय। स्वाद अमा राजाया मेगन सायाखै बे। भाइरासजों गावहा गोसो थोजायैखाय आंखौ गोसो थोनायखाय मेगन साला फैदों आरो बियो। स्वाद अमा राजाया। बे गुमै सन्थलाया मानो फन थिखोआखै दे? एफा बिदि अयनाय खालामो आरो गुमैया आंखौ। इसेबां मेसेज हरबाय आं, मेसेजनि रिप्लाइबो हरा। ओइ न'आव सोर सोर दं? आं मा खोनानो मोनदों बेफोरखौ? नोंबा मा खोनादों? नोंनि खुगानिफ्रायनो मिथिनो लुगैदों आं। बेफोर मा सोलिगासिनो? हो? नों माब्लानिफ्राय नों गुमै सन्थलाखौ गोसो थोनो रोंखो? बे आंनि पार्सनेल प्रब्लेम। नोंनि पार्सनेल प्रब्लेम ना? नोंनि पार्सनेल प्रब्लेमा बयनिबो प्रब्लेम मिथिबाय? नोंनिबो प्रब्लेम, आंनिबो प्रब्लेम, सोमसिरनोबो प्रब्लेम, नोंसा बिमा बिफानिबो प्रब्लेम, समाजनि थाखायबो मोनसे प्रब्लेम मिथिबाय? गुमै, आं आंनि प्रब्लेमखौ आं सल्भ खालामगोन। नोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। आरो समाजा आंजों रायजो जाफाया, आंसो जायो। आयाव इसिबां गोसो थोथारबाय नों सन्थलाखौ? हा? नोंनालाय मानो नांगौ? नांगौखायनोथ' सोंदों आं। बुं, नों मानो सन्थलाखौ गोसो थोनांगौ जाखो? नोंबो सोमसे थानायावलाय? हा? नोंबो सोमसे मा सानगोन नोंखौ? बिबोनि खोथाखौथ' एसे साननांगौ ना नों? मानो गदाय जाहैलाबायनो नागिरखोदोंलाय सन्थलानि? हो? जाम्बि थांमाथां। इसिबां मोजां मोजां दुनियाव सेंग्रा आग्लायनानै दं। थाङै थुङै नोङो बे नंगुबै सन्थलाखौसो मोनबाय नामा? हामा मिथिबाय? आंनि खोथाखौ मानि। होमबालाय नोंलाय मानोथो आंखौ एदावो? नों एदावनाया गाज्रि नङा आरो? आंलाय बिबोनां नालाय एदावोब्रा। बेनोथ' फाराग दं। सन्थलाया आंखौ बिबोनांबाबो दिनैसिम एदावाखै। नाथाय नों आंखौ एदावबाय थायो, जंखायबाय थायो। सालिया दिगरबालि होननानै। नाथाय गुमै सन्थलाया आंखौ दिनैसिमबो एदावाखै। गाज्रि नोजोरैबो नायाखै। मा? आं नोंखौ गाज्रि नोजोरै नायो जाहैबाय? माथो?
आइला आं नोंखौ मालानिफ्राय गाज्रि नोजोरै नायखोब्रा फामे मानोथो एदावबाय थायो नोंलाय गुमै सन्थलाया बिदि नंथारा बेनिखायनो आं गुमै सन्थलाखौ मोजां मोनो नोंखौ नङा मिथिबाय आरो आंखौ जात जात होनबाय थानाङा नङाबा आब' हांग्रिमोनदिनो खोन्थाहरजागोन आंजों थांदो जोंहा न'निफ्राय आइला आइला जामाइला एसेबां मोजां मोनथारबायना बिदि सन्थलाखौ आं सन्थलाजों बेखौ मालाबाबो हाबा जाहोथारा आं थानायाव बिदि जाहोथारा हेलौ मा जाखो मा फन हरगासिनो थांगासिनो आं बापावै ओइ थफिराम मा जादोंब्रा बापावै मा जाखो थफिराम बापावै बमब्र बापावै थोद मा बापावैल' होनबाय थायोब्रा एसे खोथाखौ आग बारायहोदोब्रा मा जामारदों नों बापावैलै बमब्र बापावै होद थां होगारगारगोनलां दा माबालै फामिया सन्थलाखौसो गोसो थोयोनो आच्छा नों बुंबानो आं लागोन जाहैबाय मानि लाया बेलाय आफानाव सोंबानो जाबायना फामिया गावनि खुगाजोंनो बुंदों जे बियो बिगुमै सन्थलाखौसो गोसो थोयो होननानै बापरे नंगौ नामाब्रा आयं नंगौ फिसा बेखौनो आसरित जानानै बिहुस जादों आं बिगुमै अमा राजाखौ गोसो थोयो होननाय खोनाब्लाबो आं इसेबां जेबो साननाय नङामोन सन्थलाखौसो मोजां मोनबाय बे फामिया बापावै हगार लामाया मा जाखो बहा दुखु मोनखो बोरो नायनि मोनाखैलै जेबो जायाखै जेबो जायाबा नों हस्पिटालाव थाफैयो नामा बोरो नायनि बहा मा जादों जेबो जायाखैलै आं मोजाङैनो दं जेबो जायाबा ओरैनो थाफैयो नामा हस्पिटालाव मा जादों बिहावसो आंनि जानो गोनां फिसाया मा थफिरामा नोंनि जानो गोनां फिसाय औ थफिरामा आंनि जानो गोनां फिसाय बुं थफिरामा मा जानाय बिहु जाना गोग्लैदों मानो बिहु जालायलायनांगौ जाखो हाबानि टेनसनखौ नों लानाङाना आं गासैबो खरसखौ होगोन नोंलाय माखौ सिन्था जादों आं थासान्दियाव जेबो सिन्था जानाङा जेबो नङा दे आं बांद्राय जेबो जायाखै आं सिखारनोसै सिखारनाङा नों उन्दुबाय थाथ' आं डाक्टरखौ खोन्थानानै नोंनो VIP ट्रिटमेन्ट होनोसै बिहावसो थाखा फैसानि जेबो खोथा साननाङा आं दं बापरे माला मा जाखुमाखोब्रा मा बुंनोब्रा सुगार मामियानो आंखौ नायनो फैबाय बापरे ओमफ्राय नोंलाय माथो सानखो जेबो साननांगौ गोनां गैला थफिरामनि हाबाया बेजोंनो जानांगोन जाय हिनजावखौ नायनो थांदोंमोन मालाय बिगुमैखौनो गोसो थोयोनो बिगुमै गोसो थोनाय हिनजावखौ नाङा जोंनो उनाव माथिक बेलेग हौवाफोरखौ गोसो थोफिननो हानाय बेनिखायनो नोंनि हाबाखौ क्लिअपेट्राजोंनो होनोसै आं समायसोगोनथ' आरो आयं होना होबानो जाबाय हाबाखौ ओइ मालाय गावस्रा सिख्ला सिख्ला मोननायखाय आंखौ बुरैजोंनो हाबा जाजानो लुबैदों नामा नोंहानो सिख्ला मानसिखौ मोनाबा माथो खालामबावनांगौ जाखोब्रा लादोलै नों बे क्लिअपेट्रा ना मा पेट्रा होनो बेखौनो लादो दे आंबो ओंखारलांनोसै दे न'आव थाब थांनांगौ आंहा मानि थाखाय मानि थाखाय न'आव थाब थाङाबा बिनि सायाव दायथ' मोनसे बारायबावबाय मा दायथ' बिफा जाबायब्रा आं बिफा दाउस्रि देलाया सासे फिसा हिनजावखौ जोनोम होबाय बापावै मालाबानो बिफा जाखुमाबाय नोंबो होमबा आंहालाय माला जाबा मोनबावगोनब्रा नोंहालाय माखौथो सिन्था जादों नोंहालाय माथो फिसायानो साथाम गोजोन बापरे फिसाबो दंखायो बे मालानि फिसाखौ आं गावनि फिसा होननानै बोरै साननांगौ जाखो बेबो बेसेबांबा गिदिर गिदिर उन्दै उन्दैमोनबा बेलेगमोन जेबो उल्टा पुल्टा होननाङा सिखारनोबा सिखारदो न'आव लांनोसै आं ओहो आं न'आव थाङा बिराद खर' गिदिंदों आंना नंगौना नङा नंगौब्रा आफा खर'बो गिदिंदों उदैबो सादों मोदोम आखाइफोरा बिराद बोरैबा मोनदों हाबा जानो गोनांखायसो बिदि मोनफ्लाथारदोंलै बे आरो हाबा जानो नागिरबा बेफोरबायदिनो मोनखायो सिन्था खालामनाङा दे आच्छा दे नोंसोर थाथ'दो आं थांनोसै बिबोनां भाइरासआ आंनावसो भाइरास फोनांनो नागिरगासिनो दङलै बियो दा सोमसे मिथिबा खम दुखु मोनगोनलै बियो आं दा मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखोब्रा सोमसेनो बिनि बिनानावा आंखौ गोसो थोयो होननानै ओम शान्ति नमः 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 बेफोरबायदि दाजाथोंलै इसोर फामेनो मोजां बुद्धि हरदोलै आंना बिबोनां फामेया भाइरास गोनाङा लामा आन्दायदों अन्नानै नों इसोरा बिनो मोजां लामा दैथायहरदो नङाबा दिगदार जागोनलै जोंनि न'खरावबो गोसोम जोमै साग्लोबफैगोन सन्थला मा सानबाय थाखो हारसिंनो जेबो सानाखैलै नों आंखौ माबा मोनसे थगायखादों नों थगायबासो आंनि मोखांथिं नाया बुं सन्थला मा जादों जेबो जायाखैलै दे मेंबाय नोङो उन्दुदो आरो मिथिगौना नों दाउस्रि देलाया गथ' जोनोम होबाय मिथिगौ आंनि दखानाव थांदोंमोन दाउस्रि देलाया आं दाउस्रि देलायनो गस्ला गांसे हरबाय गथ' फिसानि मुङै
आंबो सानदों गाबोन नायहैनोसै होननानै नायबानो जाबाय दे आं उन्दुनोसै दै गसाइ आं भाइरास गोनां बिबोनांखौ माब्रै खोन्थानांगौ जाखोब्रा सोमसिनो ओरैनो सोमसिखौ आं बिराद दुखु होबाय आं बे खोथाखौ खोन्थानानै दुखु होला नामा आंनि सिमाङा सिमाङैनो थासिगोन नामाब्रा मानोबासो सिमां नुफ्लांनाय आं सिमां नुवाबानो जागौमोन आं हरनि सिमां बायदि सिमाङाल' थाबाय थासिगोन खोमालै आंनि बाइकआ मालानि दिनाव बाइक मोनबावगोन आं मालानि दिनाव बाइक सलायनानै हिउ आरो हिउ खारनो मोनगोन आं खास आंनावबो बाइक थानाय मोनब्ला सोरबा बोराय राय मानसिनि फैसा गनाय मोननाय मोनब्ला बे बिफानि सिगाङाव बाइकखौ उखुन्दै उरायलायनाय सालायगौमोन साला बिफाया आंनो बाइक होआ होनबाय थायो अखाफोरा दा बाइक गोनां सेंग्राजोंसो खारलांबा मा जानांगौ जाखो क्या करेगा हम क्या करेगा थफिराम बिहामजो जागोना हले बिराद गिबाय नोंखौ लानानै बेनिखायनो नों जाफ्लांनायखौ गारदो आं मिथिगौ नों एक्टिंसो खालामदों होननानै दा एक्टिं खालामो ना मा खालामो खालामबाय था आं न'आव थांनोसै बिहामजोआ बाहेरावनो दङ डाक्टरजों रायलायगासिनो बापावै बे क्लिअपेट्रा बुरिया आंखौनो हाबा लामारथारसिगौ नामाब्रा आं फामेखौसो हाबा खालामगोन बे बुरैजों आं हाबा जाया माथो गोनां जायोबा हस्पिटालावनो उन्दुनानै थाबाय थागोन आं थेवबो क्लिअपेट्राखौ नांथारा आंनो सिरि मोनबायना थफिराम नै माथो दाबो उन्दुगासिनो थफिराम दे सिरि मोनदो आं नोंखौ हस्पिटालाव दोनबाय थानो बाबाय गोनां जायोब्ला आं नोंखौ न'आव लांनानै दोनहैनोसै नांगौ जायोब्ला नार्स डाक्टरफोर सासे हायार खालामनानै लाखानोसै आं थफिराम दे उन्दुथ' आं नोंखौ न'आव लांनायनि बेबस्था खालामनि बापावै बे बुरिया आंखौ न'आव लांबावनोसो ओंखारबावबाय आं हस्पिटालावनो थाथ'नो सानदोंमोन आंखौ माथो न'आवसो दोनहैनो ओंखारबावबायलै मा जातनि मानसिब्रा बेलाय मा एसे अख्रालै ओइ दाउस्रि देलाय गथ'आ गाबबायलै ओइ दाउस्रि देलाय सिखारलाय ओइ दाउस्रि देलाय सिखारदोलै मा दावराव गथ' गाबगासिनो दं बारुरु है मानो बिदि बुंदों नै जोंना दुमफाव सनायासो गाबदों दागाब सना दागाब आया मा दाबो सिखाराब्ला दाउस्रि ओइ दाउस्रि देलाय मा मोनबाय थाखोब्रा सिखारदोलै गाइखेर जागोन बियो दौबानो जाबायना नोंहा दौनो हाया नामा बाय आंखौ थिनाहाय फै सना फै आं बारनिसै आव आंनि फिसा हिन्जाव दागाब नोमाया सिखारसिगोन दागाब आंनि फिसा हिन्जाव दागाब गाबा मानसि खोनायो सियाल खोनायो बेले वा आंनि फिसा सना बेले वा ला पालि उन्दुनायफ्रा मा एसे दावरावहाय ओइ दाउस्रि देलाय नुवाखै नामा नोङो गथ'आ गाबनायखौ आं नुवाखै खोनादोंसो सिखारदो नो गथ'खौ बामदो बालि जिलेले अ आंनि हांग्रि सना जिलेले मा लोंना फैलायबाय हासुदैखौ आइला मानो हासुदैखौलाय लोंला बायनांगौ जाखोब्रा हांग्रि सना लोङाखैलै जाम्बि लोङाखैथ' आरो नोंनि खुगाया जेब्लाबो लोंखाया दा उदैयावसो हारसिं हाबनानै थ्रोब थाहैयो खुगा सिनानो मोननांजोबथारबाय मानो एसेबां रागाब्रा हांग्रि सना आंनि बरफनि बिबार अ आंनि हांग्रि सना खामजामिदा स्वादिखा साराङे हांग्रि सना साराङे सिथुङे होननानै बुंदों वाइला आं नोंखौ इसेबां मोजाङै आइ लाभ इउ आं नोंखौ गोसो थोयो होननानै बुंदों नों बेखौ मानो बुजिनानैबो बुजि बायदि जानांगौब्रा नै नोंबा आंखौ इंलिस भाषानि रायदों ना मादों साराङे थाराङे होननानै आंलाय मा बाल बुजिनांगौ जाखो बे नोंनि साराङेखौलाय साराङे माने नोंखौ आं गोसो थोयो रजे होननाय जादोंब्रा मिथिबाय सना खामजामिदा स्वादिखा हाय सिरि थादो मानसिफ्रा उन्दुजोब्बाय हरनि समाव बयबो उन्दुखायो सना नोंल' जिंगा दासि सना आंनि जिउनि बरफनि बिबार आच्छा बेटा एमाव बेटा मा
नुबायना हांग्रि सना बिसोर बिराद उतपात जाथारबायलै र' एसे खबर लाना फैनि जौ लोंबाथाय मा जाखाङो बेहा जौ लोंबाथाय बांसिनसो थङाला बाङाला आखल दिन्थियो मा होनदोंमोन एमाव बेथा बोरै बाइकनि साबिया र' नोंनो मानो बाइक नांगौ कारखौनो लादोब्रा नंगौना नङाब्रा नै आंनि पकेटनिफ्राय लालाय उनथिंजायनि पकेटाव दं गारि साबिया लाबानो जाबाय आच्छा बारु थालानि लारु लाबानो जाबाय गारिनि साबिखौथ' होबायमोनलै नों आफा गाबोन फुङाव बिफिनाथ' नों मा फुंबेलाय आं जेबो सिनाया Ôi 사랑해 요즘에 가지고 라라 코데 게다 코데 게나프데 상기미치 상투아지 잡소사이 와이래래 뭐이시 코리안 소시 자파니 소시 메테콘 브라자 흐브라벨라이 아차 가리니 사비고도 흐바이면 비페야 까본 푸니 셰바이나네 비피나 반자바이리 아유 바야 마시까 바이 타임 발리 에세 부르카일라이 바이디바 부르카이란 거 타이 발리 라 한바보 차이 칼람니양 아차데 두스터부터 난그 베이블바이디 흔나네 푸투바 타난거 알레 성하원도는 말라레 따스 미치베양 정니 타카이브 정니 비마 비페야 호럽비기는 코스텀 만든 그만아 만든 도아르 따스 미치베양 빨리 에스 코스터 피사고 강나니 내랑 피사보라 정것도 구해봐 정콤 코스텀 만겠나 봄로 뭐는 도아르 बेनिखायनो बिमाफोरा बुङो आरो देनां गावनि गथ' जोनोम जाबासो मिथिगोन नोंसोर होननानै नङाबा आं सेल खिथुथिं हां लानानैसो उन्दुयो दा नैबे दुमफाव सनाया फैनानै उन्दुनोनो मोना बाल्ला दे लोगोफोर अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट